गोरोन्थि आदै मादैमोन जोबोद गोरोन्थि नोंथांमोना बेफोरबायदि बुजानो लागा जेबो दरकारानो गैया मानो होनबा गोरोन्थिखौ गावनो मावना लादों गावनो साजाखौ गावनि बिखुङाव लावथिखौ बारखांहोना लादों नायलांबाय थादो मामोन नोंथांमोना आजिखालिनि जुगाव लोंनाय जानायाबो बारा जाबाय जोंनि बर' सिख्लाफोरा नायलांबाय थादो भिडिअखौ बेखौ बिदि होननानै जोङो सिं सिं हेंगारना दोनोबा जोंनि उन्दैफोरा मा फोरोंनांगौ जाखो गासिबो हासा बांगालसो खाजोबगोन माथो नों जे अलरेडि जुलि जाखाना हौवा थाखानानै जे गुबुनजों बेफोरबायदि रिल्स लाइन मारिबाय थादों मा नोंनि हौवाया हौवा नङा नामा नोंनि हौवाया बंफं मुरा नामा जे नोंनि रिल्सखौ गुबुन हौवाजों थानानै नायलायबाय थानो नोंनि हौवाया खस्थ' कम्पानियाव मावनानै नोंखौ जाहोगासिनो गथ'फोरखौ फिसिगासिनो नोंनि हौवायाथ' बंफं मुरा नङा नों हौवानि मोदोमाथ' लहा नङा नोंखौ हाजिरा मावनानै जाहोबाय थानो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल नुनानै नंगौ एसेबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेटखौ मा जागोन आङो नैबे भिडिअखौ होबायमोन मानि थाखाय आङो रिआपल'ड होफिननो गोनां जाखो बुंलांगासिनो आङो मोनसे आंनि भिडिअआव आङो मिउजिक हिन्दी मिउजिकखौ बेकग्राउन्ड मिउजिक होदोंमोन आरोना बेयाव माबा कपिराइट फैदोंलै आङो बेखौ बोखारनाय लोगो लोगोनो आङो आंनि गावनिनो भइसखौ मिउट खालामफ्लांना लादों आरोना बेयाव आंना मोनसे भिडिअआव एकदम खोनायाखै रावबो बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो मा नोंनि भिडिअआ खोनायाखै होननानै बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ होफिननाय जादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा नैबे आपडेटआ जाहैबाय मा बुंबावनो मोनसे ट्रेन्डिं गान ओंखारदोंमोन नालाय लं थं जुगनि दा लं थं गासिबो मोसागासिनो दङ आरोना गाना जाहैबाय माबा ओमफ्राय भिडिअआ जाहैबाय माबा जोंनि बर' सिख्लाफोरा लं थं खुना मोसानाय माबा मोननाय बा बिदिथ' लं थं खुद्रायाखै दख'नाफोरखौ एसे बोरैबा खालामदों आरोना फैलानाय माबानाय ओमफ्राय आं सेंग्रा सासेनिखौ नुखादों गामसाखौ डाइरेक्टलि बोखारनानै मोनसे डेन्स मारिनाय आरोना दा बियो गाज्रि जादों दा नैबेनि बागै आङो भिडिअ लाना फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे हिन्जावखौ मानो बुखो बबेनिमोन मानि थाखाय बियो बुजानो गोनां जाखो नायलांबाय थाबासो बुजि मोनगोन गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा जों क्लिपखौ नायग्रोना लानोसै ओमफ्राय आं मोननैसो बाथ्रा बुंनोसै आरोना हरावनो आपडेट लाना फैदों भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा जों भिडिअखौ नायग्रोनोसै फैदो नैबे भिडिअखौ नोंथांमोना नुखादों लोगोफोर जोबोद गाज्रि जाबाय दे सेंग्रा सिख्लाफोरा फुजा होननानै मागो होननानै लोंनाय जानायल' नङा आजिखालिनि जुगाव ओरैबायदि ओंखारदों आनलिमिटेड लोंनाय जानाय दानि जुगाव बर' सेंग्रा सिख्लाफोरा जेबो थालखौनो गैला आरोना बहा लांखार जाजादों बहा बुथार जाजादों जोबोद गिनो गोनां जाबाय बिमा बिफायाबो हंगार हरो ओमफ्राय नोंसोरो जिबायदि गाज्रि बुंदोंमोन आरोना आङो मिउट खालामना होबाय भइसखौ गाज्रिखौ खोनासंथाव जाया मानो होनबा बिदा फंबाय गासिबो भिडिअखौ नायनाय जायो बेनिखायनो आङो मिउट खालामना होबाय दा जायफोरा सिनायोमोन आङो मोखांखौ ब्लार खालामना होबाय सिनायजानो नांला गासिबो गोरोन्थिया सभाब जायो ना नुखाबाय नोंथांमोना मा बुंनो दा बे हिन्जावा बुजानायनि माबायानो जाबाय गावनिनो गोरोन्थि गाव माबा मोनसे गोरोन्थि मावोबा बेफोरबायदि दाया जानाय नङामोन बेफोरबायदि बुजानो लागा जानाय नङामोन मानो होनबा जोंहा आजिखालिनि जुगाव गथ' गथायफोरासो बिमा बिफाखौ बुजायनो गोनां ओरैबायदि जुग सफायदों बिमा बिफाया गथ' गथायखौ गारना खारो सोरबा गदाय लायो दा बियो गोरोन्थि जादों सिगांनि जुगाव बिमा बिफाया गथ' गथायखौ बुजायोमोन दानि जुगाव गथ' गथायासो बिमा बिफाखौ बुजायनो गोनां बेफोरबायदि जुगा उल्थासो जाबोबाय आरोना दा मोनसे गान ट्रेन्डिं ओंखारबाय थादोंमोन लन्थं मडार्न जुगनि होननाय दा बेखौनो लानानै गोबां मानसिया मोसानाय माबानाय दा गासिबो मानसियाथ' मोजां मोनाखै ससियेल मिडियानि गेजेराव पस्ट होनायाथ' गासिबो गेदेर उन्दै भिडिअखौ नायनाय जायो अनलि बोराय बुरैयाल' भिडिअखौ नायनाय जायाना सेंग्रा सिख्ला गथ' फिसा गासिबो नायनाय जायो बेनिखायनो बेफोरखौ होआलासिनो मोजां होबानो जाबाय होननानै
जोङो बेफोर बाथ्राखौ भिडिअनि गेजेरजों फोरमायगासिनो। दा जों बुंबा गाज्रि मोनो, जोंलाय मा खालामनो हायो। आंनि बुंनाया बेनो, सोरबाफोर गेदेर गेदेर दैदेनगिरिफोर दोङोबा, सोरबाफोर सासे सेलिब्रिटिस मानसि बुङोबा मोजां जागोन। नोंसोरा एसे खुगा बेखावनाबा मोजां जागोन। मानो होनबा जोंनि बुंनायखौ एसे गाज्रि मोनो नालाय। जों जेबो सेलिब्रिटिस मानसि नङा, दैदेनगिरि जेबो खालामनो हाया। नोंथांमोनानो एसे बुंबानो जाबाय। बेनिखायनो दा बुंबाबो गोबां मानसि बुंदो, सोरखौबा गाज्रि खालामनो हादो, सोरखौबा मोजां खालामनो हादो, बेखौ बुंनांगौ जोंबो खोथा गैया। जाय गाज्रि जादों गाज्रि बेफोरबायदि। नाथाय बेफोरबायदि बुंनांगौ होननानै सिरि सिरि खामानिखौ बिसोरखौ मावलांबाय थानोबो जोङो मालाबाबो होआ। मानो होनबा बिसोर खामानिखौ मावगोन, गामिया बदनाम जागोन, जोंनि बर' हारिया बदनाम जागोन उमुक थुमुगाव। दा बै गामियाव क'क्राझारावनो माबा मोनसे हमजादोंनोलै, बे सिख्लाया क'क्राझाराव उमुगा मान सनमान थांलायबाय, बे बर' सिख्लाया हमजादोंनोलै होनना बुंबाय। सोरबा मोजाङाबो गाज्रियाबो टाउनाव बेरायनो थांबा गासिबो बे सासेनि थाखायनो सानै साथामाबो नाम थांबाय बर' सिख्लाफोरा। थिग बेफोरबायदि जायो। बेनिखायनो सिं सिं मावग्राखौबो रावखौबो जोङो आवगायलांनो होनाङा, एबा रावखौबो जोङो बेफोरबायदि खामानियाव आखाइ होनो होनाङा। जे जोंनि उन्दैफोरा बेफोरबायदि समाजाव लासिं जाबोआ, जोंनि बिमा बिफानि मान सनमानखौ खेदाया, जोंनि बर'नि आर'नाइ दख'ना बेफोरखौ मान सनमानाव खेदायो। बेनो रागा जोङा जानो, मानो बुवा जानो बिमा बिफाया। माने बर'खौ गारनानै माने अलरेडि हिनजाव थाखाना हौवा थाखानानै मा बैसोरबायदि बांगाल हाखा बांगालसो खारलाबायो। बेखौथ' जोंनि बर' हारिया नायनानै थानो हाया। जोंनि बर' हारिया बेफोरखौथ' सैया। बर'जों थांब्रा, मानो बैफोर हाखा बांगालजों मा मोजां मोनो। उनाव माबा मोनसे गावनि इयुनाव खैफोद जायोब्ला बड'लेण्डआव खारबोफिननानै बर'जों हाबा जाफैफिनो। बर' सेंग्राखौसो बरबाद खालामनाय जायो। बैफोरबायदि जायो आरोना। दा हाबा जादों, जुलि जादों, खेबसेयावनो मोजाङै रायजो जाबानो जाबाय। हौवा हिनजावनि लोगोआव बाथ्रा। नंगौ, फेमिलियाव नांलाय खमलाय थायो, थाखा फैसानि थाखाय, अनलायनायनि थाखाय। दा बेखौ गोसोआव हमथानानै जाहाथे जुलि जाबायबा जाबाय, सोरनिबा आखायाव थाखा फैसा गैया होननानै जे गुबुनजों खारनांगौ, गुबुनजों मोजां मोनलायनांगौ, बेफोर नङाना। जाबाय, खाफालाव लिरनाय दोङो जुलिया खेबसेल' होननाय। नोंथांमोना बिदिथ' लिरनाय गैया, जुलिया खेबसे माबा बेफोरबायदि लिरनाय गैया। साननानै ला गावनो, जुलिया खेबसे होननानै साननानै ला, रायजो संसारखौ खेबसेल' जागोन होननानै साननानै लाबानो जाबाय। गुबुनजों खारनो लागा, गुबुनजों मोजां मोनलायनो लागा, गथ' थाखानानै, हौवा हिनजाव थाखानानै, बेफोरो समाजाव गनायथावना बाथ्रा नङा। बेनिखायनो गोबां मानसिया नायना थानो हायैनि थाखाय गावनि बिमा बिफायाबो फिसाला फिसाजोखौ बिबानखौ हेगारना होयो। क्लास 8, 9आव फरायनायावनो बिबानखौ हेंगारना होयो। बिमा बिफानि बाथ्रा नङा बियो, बिमा बिफानि गोरोन्थि नङा, गावनि फिसाला फिसाजोनि गोरोन्थि। बिमा बिफाखौ मालाबाबो गोरोन्थि बुंनो हाया। बिमा बिफाया रावखौबो फिसाला फिसाजोखौ गाज्रि जाथों होननानै बिबान होना दोना। गावनि फिसाला फिसाजोआ बुजिबासो, गावनि फिसाजो फिसालाफोरा बुजियाबासो गाज्रि थांगोन, आरो बुजिबाथ' बियो 100% बिमानि साननाया साक्सेस जागोन, आरो गावनि साननायाबो साक्सेस जागोन। गोरोन्थिया गासिनाबो जायो, नंगौ। खेबसेयाव निमाहा होनांगौ, आरो बार बार गोरोन्थि खालामोबा बेखौ निमाहा होनाङा। बियो मोनसे माबायाव गासिबो बुंनाय एबा मिडियायाव बियो गनायथाव बाथ्रा। दा नैबे सिस्टारखौथ' आं बुंनो हाया, मानो होनबा गाज्रि मोनगोन। बिथाङा बबेनिमोन, बेसेबां फरायोमोन, हाबा जानाय ना सिख्ला, मा नाम, बेखौ आङो डिटेल्सखौ बुंना होला। नोंथांमोनानो कमेन्ट खालामना बुंहर। जों बुंबा गाज्रि मोनो, बेनिखायनो नोंथांमोननि कमेन्टखौसो आं नायगोन आरोना। नोंथांमोना कमेन्टखौ हर, आङो फरायनानै नायनोसै आरोना। मानि थाखाय बुजाखो, मानि थाखाय माखो। सानैसो मडार्न गानबो दिहुननाय दंमोन नालाय, आरो आं गाज्रि मोनदों। मोनसे फेसबुकआव आं नुगासिनो बेखौ। हाबा जाखानाय, हौवाया थायो कम्पानियाव, दा बे हिन्जावा गुबुन बांगालजों नङा, आसामिस सेंग्राजों रिल्स बानायबाय थायो। आरो मा बुंदों मिथिबायना, नै बर' सेंग्राफोर, नोंसोर खामानि गैया, आं बायदि बेफोरबायदि हारसा बांगालखौ मोजां मोनो, नोंसोरनि मा खोथा, नोंसोर मा जाहोदों, नै आं दा खाथियावनो दों होनलायना रिल्स बानायना देखायदों आरोना। ओमफ्राय बर'फोराबो गोबां कमेन्ट हरदों, राहरदों, बेखौ आंबो नायदों। दा गाज्रिबो मोनो, जोङो दुखुबो मोनो, रायनोबो अनो, जोंनि बर'निनो फिसा, बर'निनो थै। आंथ' कमेन्टखौ रावखौबो राहरनाय माबानाय बेफोरबायदि गैया दे, आं रावखौबो कमेन्ट हरा। आं भिडिअखौ नायनानै थायो आरोना, कमेन्टखौ नायनानै थायो, रावखौबो लिराबो, रिप्लायबो होआ, बेफोरबायदि। ओमफ्राय बे बर' हिन्जावा हाखाजों थानानै रिल्स बानायदोंमोन ना, सासे मानसिया कमेन्ट खालामहरदोंमोन, नोङो गाज्रि मानसि नामा, गावनि हौवाया हौवा नङा नामा होननानै
माने कमेन्ट खालामहरदोंमोन ओमफ्राय आरो सासे गुबुन मानसिया बेखौ कमेन्टखौ रिप्लाइ हरदों नोंहा मा जादों बियो रिल्स बानायदों नों जाहोदों नामा होनदों आरो ना ओमफ्राय बेखौ आं रिप्लाइ हरनो सानो नों जाहोदों नामा होननायखौ बिदि नङा ब्रादारमोन मानो होनबा सोरबा सासेया भाइराल जायोबा जों बेखौ हमनो गोनांथिखा मानो होनबा बेखौ बिदि होननानै जोङो सिं सिं हेंगारना दोनोबा जोंनि उन्दैफोरा मा फोरोंनांगौ जाखो गासिबो हासा बांगालसो खारजोबगोन माथो बेनिखायनो बुंनांगौ एसे हमथानांगौ सोरबा गाज्रि लामाथिं थांनायखौ ओमफ्राय बै हिन्जावखौ आं बुंनो सानो नों जे अलरेडि जुलि जाखाना हौवा थाखानानै जे गुबुनजों बेफोरबायदि रिल्स लाइन मारिबाय थादों मा नोंनि हौवाया हौवा नङा नामा नोंनि हौवाया बंफं मुरा नामा जे नोंनि रिल्सखौ गुबुन हौवाजों थानानै नायलायबाय थानो नोंनि हौवाया खस्थ' कम्पानियाव मावनानै नोंखौ जाहोगासिनो गथ'फोरखौ फिसिगासिनो नोंनि हौवायाथ' बंफं मुरा नङा नोंनि हौवानि मोदोमाथ' लहा नङा नोंखौ हाजिरा मावनानै जाहोबाय थानो नों फेमिलिखौबोथ' नायाखै गावनि हौवाखौबो नोङो माने बिपदाव खोलैयो आरोना बंफं मुरा नङा बुंबालाय गोबां बाथ्रा दोङो हर जाबोबाय नालाय आङो उन्दुनोसै आरोना माने हर जाबाय बेनिखायनो आङो एसे बाहेरावसो भिडिअ बानायनाय जाबाय दे होमब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो भिडिअ गोबां बाथ्रा बुंनाय थांबाय गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै आं गासैखौबो आसा खालामबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसै लोगोफोर चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थेंक इउ स' माच नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय